खुलुमबाय दिनै फुंबिलिनि गोदान खौराङाव गासिखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ दासान्दि राजखान्थि फोथाराव गोबां बर' सावथुन मुलुगनि महरगिरि आर्टिस्ट लोगोसे देंखोगिरिफोरखौ बिटिसिनि गाव मोजां मोननाय दोलो एबा पार्टिफोराव जयेन जागासिनो थानायखौ जों नुनो मोन्दों। गोबां समफोरावनो बर'नि माखासे आर्टिस्ट लोगोसे सिंगारफोरखौ राजखान्थि फोथाराव ओंखारबोनाय नुनो मोनबोदों। माब्लाबा हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोआव जयेन जानाय, माब्लाबा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयनिं जानायखौ नुनो मोनबोदों। बेबायदिनो आरोबाव बर' सावथुन मुलुगनि नेगेटिभ रल लाग्रा एबा बिलेननि एक्टिं खालामग्रा बयजोंबो सिनायजानाय एबा मिथिजानाय टाक्लाय नार्जारिया प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोआव थांनाय सानखालि जयेन जाबाय। लोगोसे बिथाङा जयेन जानाय सावगारिखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों पस्ट खालामनानै फिन आरोबाव इउपिपिएल सोरखार होनना लिरनानै हगारनायखौ नुनो मोन्दों। नैथि खौराङाव दङ बे समाव साननैसो सिगाङाव इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जयेन जानाय गर्जन मुसाहारिया हाग्रामा महिलारिनि सायाव माखासे अजदफोर लाबोदों। जेराव बिथाङा हाग्रामा महिलारिखौ थांखिनानै बुंनाय बाथ्राफोरा जादों हाग्रामा आरो बिनि बिसिनियाव कौटि कौटि रां दंखायो। हाग्रामानाव ओरैबायदि सम्पति दं जेराव किरि मोननै मोनथाम जाब्लाबो जोबनाय नङा। इउपिपिएलनि गोहोआ जायफोरा दैदेनगिरिफ्रा हारिखौ सिबिनो फैदों बेखौ जायगा होनायानो इउपिपिएलनि गिदिर गोहो। बिजेपिआ बिपिएफनि गाहाय जानानै सोरखार दानो नागिरनाया माब्लाबाबो जाफुंनाय नङा। बेफोर बाथ्राया गर्जन मुसाहारिनि। बेनि अनगायैबो गर्जन मुसाहारिया ओरैबायदि बुंबावोदि हाग्रामा महिलारिनियाव गोबां करोड़ करोड़ रां दं। हिन्जावनि एकाउन्टआ मोन 35 दं आरो हाग्रामा महिलारिनिया मोन 26 एकाउन्ट दं होनना बेबादि बाथ्रा बुंदों। थामथि खौराङाव दङ थारैनो बर' हारिया गोदोनि बायदि थासारिखौ लाबोफिननो सानदों नामा? मानो गावजों गाव दासिमबो एना एनि दावराव दावसिया जोबनानै थाङाखै? बर'आ राजखान्थिखौ लानानै मानो दावराव दावसि जाबाय थायो? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि राजखान्थि बिथिङाव आलादाब्लाबो जों हारि हिसाबै खौसेथिया जोंनियाव थानांगोन। जोंनि हारिया आलादा नङा। गुबुन हारिनि थैया बर'नाव गैया। बर' हारिनि थैयासो बर'नाव दं। नाथाय जों मानो खौसे जानो रोङाखै? राजखान्थिखौ लानानै दिनैनि दिनाव मानो गावजों गाव दावराव दावसि जाबाय थादों? बेबादिनो फिन आरोबाव राजखान्थिखौ लानानै गाग्लोबनाय जाथाय। बिपिएफ इउपिपिएल थांनाय साननैसो सिगाङाव बिसायख'थि फोसावदिं समाव गारि बुफाय बुसि खालामनाय, मानसि बुनाय जाथायफोर जालांनायनि उनाव फिन आरोबाव राजखान्थिखौ लानानै गाग्लोबनाय जाथाय जादों। जेराव राजखान्थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थिखौ लानानै दासान्दि गाग्लोबनाय जाथायफोराबो जानो हमदों। बेबायदिनो 9 नं बनरगाव ब्लकनि सोनाब मालिगाव प्राइमारिनि सिङाव थानाय 3 नं जर्दानपुर गामिनि रिंसार बसुमतारीनि दखानखौ दुखुनांथावै मोनानि समाव सिनाय मोनै दुथांफोरा फैनानै बुफाय बुसि खालामनानै मुवा बेसादफोरखौ गारनानै गालाङो। बिथां रिंसार बसुमतारीया फोरमायनाय बायदिब्ला सिगां समाव बिथाङा बिपिएफ दोलोनि गाहाय नेहाथारि बिबानाव थानानै खामानि मावदोंमोन। बेनि उनाव बिजेपि दोलोआव जयेन जादोंमोन। नाथाय बिथाङा इउपिपिएल दोलोखौ मोजां मोनना थांनाय माखासे सान सिगां इउपिपिएल पार्टियाव जयेन जादोंमोन। बेनि अनगायैबो रिंसार बसुमतारीया फोरमायबावदों दि इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननाय गावनि न'जों लोगोसे गावनि दखानावबो इउपिपिएल दोलोनि फ्लेगखौ गायनानै लादोंमोन। नाथाय रिंसार बसुमतारीया गावनि न' आरो दखानाव इउपिपिएलनि फ्लेग गायना लानायखौ दानस'लांदों आरो रिंसार बसुमतारीनि न'नि गेटआव बिपिएफ दोलोनि स्टिकारखौ सिथाबना गालांदों होनना फोरमायदों रिंसार बसुमतारीया। बेफोर खामानिखौ नायोब्ला बिपिएफ दोलोआनो मावदों होनना खौरांगिरिनि सिगाङाव बेबादि बुंबावो रिंसार बसुमतारीया। 6 सिडुल ओनसोलाव बिसिडिसिआ जेब्लायबो थागोन। बेखौ रावबो बोखारनो एबा गोजान खालामनो हाया। बिसिडिसि मावखुलिया सोरबा मोनसेल' हारिनि थाखाय दाजानाय नङा। बिसिडिसिआ थागोनखायनो बेनि मावखुलिखौ लुनाय जादों। बिसिडिसि थागोनखायनो बेयाव बिसिडिसि सेक्रेटारि थिसननाय जादों। बेवहाय सोरबा राजखान्थि खालामबा जानाय नङा। बेफोर बाथ्राखौ बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिटिआर ओनसोलाव बिसायख'थि फोसावदिं खालामनाय समाव बिटिआरआव बिजेपि सोरखार फैयोब्ला बिसिडिसिखौ बोखारगोन होनना बुंनायनि हेंथायै गोख्रों फिनजाथाय खालामदों प्रमद बर'आ। 125 संबिधानखौ बिटिआरआव सोसननायनि उनावनो बेवहाय बिसिडिसिनि बिसायख'थिखौ खुंनाय जागोन। मावख'गिरिफोरखौ फोरोंथाय होनाय जागोन। बेजों लोगोसे तामुलपुर जिल्लानि गयबारि, दारांगाजुलि, सुक्लाय सेरफां बायदि बियाबफ्राव इउपिपिएल दोलोनि थासारिया जोबोर मोजां आरो गासैबो बियाबावनो इउपिपिएल हान्जानि बिजाथिया देरहागोना रोखा होनना बुंथियो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ।
मैयानिफ्राय क'क्राझार जिल्लानि राजबंसि ओनसोलफोराव बिजेपि दोलोआ हाबनो मोननाय नंलिया बे बाथ्राखौ बुंदों बानिराम बर्मना। बिजेपि दोलोआव थानाय साफ्रोमबो राजबंसि दैदेनगिरिफ्रा दोलो गारनानै फैनांगौ। धुबुरी जिल्लानि गलगन्जआव आक्रासुआ एसटि आरो कमतापुरनि डिमान्डखौ लानानै सोमावसारनाय समाव पुलिस प्रशासननिफ्राय लाठि चार्ज होनायखौ लानानै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिलआ क'क्राझार जिल्लानि राजबंसि ओनसोलफोराव बिजेपि दोलोखौ हाबनो गोख्रों हेंथा दिन्थिफुंदों आरो बिथांमोना एसटि डिमान्ड खालामनानै मैया सानसेनि हाबाफारि लानानै बिथांमोना प्रटेस्ट खालामो। बेबादिनो गोबां जायगायाव बिथांमोना प्रटेस्ट खालामो गावसोरनि मर्यादा मोननांगौनि थाखाय एबा एसटि खथाखौ मोननो थाखाय बिथांमोना गोबां जायगायावनो सोमावसारनाय लागासिनो थानायखौ नुनो मोनदों। हादोरसानि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा शुक्रबाराव उदालगुरियाव जानाय मोनसे सुबुं जथुमाव हाग्रामा महिलारिनि बिबुंथियाव हेंथा होनानै बुंदोंमोन दि बिपिएफ सोरखारा खुंथायाव थायोब्ला रावखौबो बोखारनो हानाय नङा। मख'नो गोनांदि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बृहस्पतिबार खालाराव उदालगुरिनि भैरबखुन्द बियाबनि सान्थिफुराव मोनसे बिसायख'थि मेलाव बाहागो लानानै गोबां गोनांथार बिबुंथि लाखिदोंमोन। गिबि मन्थ्रिनि मेलनि सानसे उनावनो मैया हाग्रामा महिलारिया गावनि दोलोनि बिजाथिखौ फोसावनानै आमजुलिदनि बे एखे बियाबावनो बिपिएफनि बिसायख'थि फोसावदिं मेलाव बाहागो लादोंमोन आरो बिथाङा बुंदोंमोन दि भैरबखुन्द बियाबाव बिजेपि आरो बिपिएफनि गेजेराव दावहा जागोन आरो बे बियाबाव इउपिपिएलनिबो जेबो बिफाव गैया होननानै बिथाङा बुंदों। बे बाराव बिपिएफआनो सोरखार दागोन होननाबो बिथाङा इसारा होदों जेराव भैरबखुन्दनि सुबुंफोरखौ नांगोलाव गावखौ दिन्थिनो एबा नांगोलाव भट होनो थाखाय बिथाङा खावलायदों। सासे खौरांगिरिनि सोंनायनि फिननायाव बिथाङा बुंदों दि बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेराव जेबो आन्दोनि बुजिलायनाय एबा सोमोन्दो गैया। बे बाराव बिथाङा बुङो दि बिपिएफआ मोनसेल' मेजरिटि लानानै सोरखार दागोन आरो दुर्गा फुजानि उनाव समायखिरा लागोन। बिपिएफआ सोरखार दायोब्ला खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रों रावजों सोंखारिनायजों लोगोसे सानफ्रोमनोबो हानि मोनथाय होगोन आरो माखासे बाथ्रा फोरमायबावो। एबसुआ बर' हारिनि मोनसे माहारियारि आफाद। बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोनांथार आरो मोजां आफाद, नाथाय एबसुनि दैदेनगिरिफ्रा मोजां नङा। दानिया एबसुनि ओंथिया इउपिपिएल आरो इउपिपिएलनि ओंथिया एबसु होननानै बुङो। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया 13 सेप्तेम्बर खालि एबा दिनै गुवाहाटीआव मुंदांखा देंखोगिरि डक्टर भुपेन हाजरिकानि जोनोम सानजों 100 सान फालिनायाव मोनसे गिदिर हाबाफारियाव बाहागो लागोन। बे हाबाफारियाव 1200निबो बांसिन महरगिरिफ्रा बाहागो लागोन, जाय 18 मिनिटनि रंजानाय हाबाफारियाव डक्टर हाजरिकानि मोन 14 मुंदांखा मेथाइफोरखौ रोजाबगोन। 1 घन्टा 15 मिनिटनि हाबाफारिया बेलासि 5:15 रिंगायाव कानापारानि भेटेरिनारि फिल्डआव जागायगोन। बे गिदिर देंखोआरि मान बावनायनि थांखिया डक्टर हाजरिकानि उनमोनथाइ आरो भारतारि देंखोआव बिहोमाखौ फालिनाय। बे हाबाफारिया 8 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनाय डक्टर हाजरिकानि जोनोम 100 फोरबोनि मोनसे बाहागो। सिपि राधाकृष्णआ हादोरनि थाखाय 15थि लेङाइ हादोरगिरि महरै समायखिरा लाबाय। हादोरगिरि द्रौपदी मुर्मुआ सिपि राधाकृष्णखौ समायखिरा लाहोयो। बे समायखिरा लानाय हाबाफारियाव मिरु मन्त्रि आरो बारग' लेङाइ आफादगिरिफोरजों लोगोसे एनडिएनि गासै दैदेनगिरिफ्राबो बाहागो लादोंमोन। हाबाफारियाव बारग' लेङाइ आफादगिरि जगदीप गणकरआबो नुजाथिदोंमोन। लेङाइ आफादगिरिनि मासिनिफ्राय बिबान एंगारनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय हाबाफारियाव नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिबान एंगारनायनि उनाव गणकरआ रायजो राजाफोरनि नोजोरनिफ्राय गोजानाव दंमोन। 53 साननि उनाव बिथांखौ मोनसे पाब्लिक प्लेसआव नुनो मोननाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं गणकरआ लेङाइ आफादगिरिनि मासिनिफ्राय हरखाबनो बिबान एंगारनायखौ लानानै हादोरनि राजखान्थि बिथिंफोराव गोख्रों सावरायनाय नुजादों। गणकरआ बेफोर गासैबो सावरायनायनि सायाव जेबो बिबुंथि फोरमायाखै। मख'नो गोनांदि शुक्रबाराव समायखिरा लानाय हाबाफारियाव नखर मन्त्रि अमित शाह, रैखाथि मन्त्रि एस जयशंकर, सोलोंथाइ मन्त्रि धर्मेन्द्र प्रधान, गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि आरो सावस्रि मन्त्रि बिजेपिनि हादोरगिरि जेपि नाड्डा बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। हिंसायारि सोमावसारनायफ्रा पार्लियामेन्ट बिल्डिंखौ खहा खालामनायनि उनाव आरो काठमान्डुआव नोगोरमाखौ खहा खालामनायनि उनाव गोबां लाइमोन मावसोम हान्जाफोरा ज' जानानै बे सिलिंखार जानायफोरखौ साफा खालामनो ओंखारबोदों। 10 सेप्तेम्बर खालि फरायसाफोर, हारिनि मावसोम हान्जाफोर आरो मावथि सोद्रोमाफोरा संसदनि लांगोनायाव जादु आरो फावथिफोरखौ लानानै थुख्रा थुख्रा बायफ्लेनाय ग्लास आरो खामग्लिनाय माखासे मुवा बेसादफोरखौ बोखारदों। साखोन सिखोन नाजानाया जायगानि सुबुं समाजनि दैदेनगिरिफोर आरो फरायसा हान्जाफोरनि ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे खावलायनायजों जागायजेन्दों। नोगोरारिफ्रा मावसोम हान्जाफोरखौ बिसोरनि बाउसोमनायनि थाखाय बाख्नायदों।
बे जायगाखौ फोथांफिननो थाखाय फुंनिफ्रायनो खामानि मावदों। रैखाथि हान्जाफोरा दबथायनो थाखाय नङा, नोजोर होनो आरो हेफाजाब होनो थाखायबो बाहागो लादोंमोन। बे नाजानायखौ सासे रैखाथि गाहाया थुलुंगा होनाय फोरमायदों, जाय खैफोदनि समाव खौसेथि आरो जयै खामानि मावनायनि गोनांथिखौ फोरमायो। फारसेथिं नोगोरनि सुबुंफोरा दासिमबो नुनो मोनगासिनो दं दि दाब दाब जायगायाव राजखान्थियारि दाङाबाजि सोलिगासिनो। थांनाय सानखालि सानजौफु समाव लामदिंआव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जालाङो। बे जाब्रबथायाव 75 बोसोर बैसोनि सासे बैसोगोरा सुबुङा जायगायावनो जिउ खोमाना लानो गोनां जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बे दुखुनांथाव जाथाया लामदिं बाइपासाव जादों। लामदिंनि चान्दुरा ओनसोलनि थागिबि सागर दास मुंनि सासे लाइमोना S31C3301 नम्बरनि रेजिस्ट्रेसन थानाय महिन्द्र मेगा गारिजों गोख्रैथिजों फैनानै मोसौफोरखौ लानानै फैबाय थानाय समावनो बियो कन्ट्रल खोमानानै थाबायबाय थानाय सासे सुबुंखौ सौख्रांनानै गालाङो, जेराव बैसोगोरा सुबुंनि थैनायनि उनाव गारि सालायगिरिया जाथायथिलिनिफ्राय खारलांनो नाजादोंमोन, नाथाय जायगानि सुबुंफोरा गारिजों लोगोसे बिथांखौ हमनो हायो। जाथायनि उनाव लामदिं पुलिसा जाथाय जायगायाव सहैनानै सागर दासखौ खायो आरो नायबिजिरनायखौ जागायो। नमो भारत एक्सप्रेसआ घन्टासेआव 160 किल'मिटार गोख्रैथिजों खारो। बे गोदानसिन रेलगारिखौ हादोरनि बयनिख्रुइ गोख्रैसिन रेलगारि महरै सिनायथि होनाय जादों। दासिम गतिमान एक्सप्रेस, वंदे भारत मोन्नैबो सेमि हाई स्पिड ट्रेनफोरा जौसिन मासियाव दंमोन। मोनफ्रोमबो थिखानाय लामायाव घन्टासेआव 160 किल'मिटार गोख्रैथिजों खारगासिनो दंमोन, नाथाय जुन दान 2024 आव फोसावनाय गाइडलाइननि उनाव बेफोरनि गोख्रैथिखौ घन्टासेआव 130 किल'मिटार खालामनाय जादोंमोन। गुबुन फारसेथिं नमो भारतआ सायख'जानाय लामाफोराव घन्टासेआव 160 किल'मिटार गोख्रैथिजों खारनो हमदों। नमो भारतआ मोनसे जोबोद गोदान मुगानि रेलगारि। सोलिबाय थानाय रेलगारिफोर बायदि बियो मोनसे थि सम बादियै खारनाय नङा आरो सिट रिजार्भमेन्टनि गोनांथि गैया। बेनि अनगायैबो बियो मेट्र' सिबिथायनिफ्राय गुबुन, गोजौ गोख्रैथिजों खम थाथ'नायजों लोगोसे गोलाव जानथाय दावबायारिफोरनो जाग्रा आदारबो होयो। 21 अक्ट'बर 2023 आव 17 किल'मिटार गोलाव गिबि गोनांथि गोनां खोन्दो जागायनायनि उननिफ्रायनो बे सिबिथाया 1.5 मिलियननिबो बांसिन गाखोगिरिफोरखौ आबुं खालामदों, जाय मोनसे गाहाय ओनसोलारि हान्थामेला राहा महरै गावनि जायगाखौ गोख्रों खालामदों। गेरुकामुगाव NHPCआव GSTनि सिग्रोमनाया सोलिगासिनो दं। गिदिर दैमानि बान्दो बानायनायाव 150 किल'मिटार रांसो GST खावनायनि अजद दैखांनाय जादों एबा जाख्ल'नाय अजद होदों, जायनि जाहोनाव हादोरसानि गुड्स एन्ड सार्भिस टेक्स बिफाननि मोनसे गिदिर हानजाया मंगलबारनिफ्राय BGS, CGH आरो चामा मुंनि थिखादार कम्पानिफोरनि मावख'फोराव अपारेसन खालामनायखौ जागायदों। अजद होनाय बायदिब्ला कम्पानिया नंखाय इनपुट टेक्स क्रेडिट मोननो हादों, नंखाय GST इनभाइसफोर मोननो हादों जेराव दिहुनदों आरो अनलाइननि हान्थामेलानि गनायथि होनाय गैया जादों। कम्पानियाबो 150 कौटि रांनि टेक्स होयैनि थाखाय GSTनिफ्राय बारग'दोंमोन। बेनि सायाव दासिम गोख्रों नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोननाय सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मआ।